बिल्डिंग कसम सबाय थनी लांगमा आरिखा खरकसा ताको कानाराम तिरपरा मुंगै आजाय फाइके बहक नि बागै नक नुखुंनि बागै दाल बेदाल सामुंगो गोरोङै आजिमुंनि लामाव मा अंखरो बररक आबहायनो पाति मुंगो लांगमा आरिखा खरकसा ताखुंनि कक्तमा कमलपुरनि गोजाम केसि गार्ल स्कुल बिल्डिं सबाय थानि सामुं मनो कन्ट्रेक्टर मनीष देबनाथ मुंगै निकुमा कुलाय आरो सामुं खायना थाङै न थांनाय सालो आम्बासा ईशान चंद्र कामिनी कनराम त्रिपुरा गोजाम बिल्डिं सबाय थानि लांगमा आरिखा आमतिखे लांगमा आरिमाबाय ताबुखा खामलायजाक नुखुंनि बर रक्ताय आमजाय गोनाङै आबनि लगी लगी सय सिमुं तामो कक्तमा सावै मानाबागै थाङै पिनि बुता एबा कनराम त्रिपुरा बाय बाक्सा सामुं तांना थांनाय बुता सावै खोनारिका कन्ट्रेक्टर जोंनो काहामखे नायकलिया तालो वाइसा सिबि रां नांखे रां रिफायो मानि नांखे मानि रिफायो तै जों सामुं खायफ्रुबो मुंसा सेफ्टिनि ड्रेस बो चुमरि जायगा मुंसा इन्सुरेन्स बो गरैचिनि ताबुखे फोन खायके फोन रम्या हिनै शाखापिनि बुता आबनि लगी लगी चुबाना बागै याक शहर काबो लेखनो खाखामो मिया 28 तारिख जुलाई 2023 चिनी फुटसेन आम्बासा अंतर्गत मध्योसरा विलेज कमिटी क्लायो पारा कांकाई ईशान चंद्र रुवाजा पारा और चिनी ताकुरो बेलाखेनु गरीब ब्रक केसी गाल स्कुलो सामुं खायनायनि थाङै चिनी ताकु खरकसा मिया 8:30 दिगि फुङो लांगमा आरिखा बुमुंखाय रत्न मोहन त्रिपुरा ताबुक बनि मां कुथि और सकपाइखा आबनो आं खबर खोनामान लगे लगे नो आं तङै मालिया बनि मां कुथिनो नायरुगनान बगे और आं एटे नंजाक के और आं जासाय खैनाय फैमानले बनि बुता तङ और जासाय खैमानले आरो जे कन्ट्रेक्टर जे ओ सामुं खायरिनाय ओ साइट मैनेजर नि बेलाय खेने चाया आबो नुकजाखा कारण चिनी बररक सामुं खायो हियाबाबो बिल्डिं कचाम बियांनि सिमि सबायनानि बा बाहायखे खायनानि आबो किन्तु एक्चुअली सानान तमानि ओ साइट मैनेजर आनबगेनो प्रत्येक डिपार्टमेंट अंथुं कन्ट्रेक्टर नि तलाव अंथुं साइट मैनेजर नारगो ओ साइट मैनेजर बेबाक्सिउ बुमति सामुं खायथे बुमति चानाय किन्तु बनि गलती मन बगै बनि चाया मन बगै चिनी ताकु खरकसा रत्न मोहन त्रिपुरा लांगमा आराने बायद दंखा आउन बगै बेलायखेन आनि खा दुखु आं बेलायखेनो ओ कक्कासानानि मुसुङो चिनी लोकरनि थानि जे जागा सामुं खायबो माने नरक किच्चा साबधान खाय मातंनाय तै आरो ओ खरकसा जे साइट मैनेजर आबनि गलती पुरा खाय नुकजाखा बनि बुता अरो दङ आबनि परे गोबांमा बरक जुदि माहायके एक्सिडेन्ट ओं थांगांखाय बुइनि बसंरो एक्सिडेन्ट ओं थांगांखाय साथे साथे गभर्नमेन्ट इनिशिएटिभ नाव हि आं नुकमाने अरो फाय जे ब्रकनि थानि आं स्टेटमेन्ट मामानि बो सिनजाक मानि परे नुसु नुकजागलिया फो ओ बिल्डिं क्लायै सिनजाक पुरो नुसु नुकजागलिया प्राय 1.5 घंटा हाय नांखाबो डेड बॉडी कारिनानसि आबनि परे आरोनि एसडीएम खबर मामान लगे आबो क्लारिका पोस्टमार्टम के अरो तुइफाइका ओंखाय कम खामबसिं नाय जे जेहेतु आबो कन्ट्रेक्टर नि आन्डारो सामुं खायमानिबा आबो ओ कन्ट्रेक्टर इनिशिएटिभ नानानि अंथं बनि परिवार बेलायखेनु कुरुय गरीब बसा कुलुय 2 मास निसिको टोटली बनि बसा तंग 4 जन बाहायखाय चानाय बाहायखाय बसानो पुसिनाय आनबगै जा ओ कन्ट्रेक्टर आनि मते आनि दाबि तंनाय तै ओ पारानि लोकरनि दाबि तंग ओ कन्ट्रेक्टर इनिशिएटिभ नावै रां बनि फेमिली बानचिद्रप चुबानानि बगै अंथं आबोचिनि दाबि तंनाय ओंगे हांखाय जों आबनि तुयै स्टेप नानाय तै आं एसे दलाय जुनाल चेयारमेन ओंगै अरो आं तिनि बनि प्रपार डकुमेन्ट रक नावै सोमबार रगो चिनि एसडीएम नि थानिबो बरकनो बुमति खाय साइजरि माननाय आबो आं चाइतकनाय आबो आं बरकनि पासे तंनाय तै बेलायखेनो खा खामो माइके चिनि बररक कुरुय नुखुंनि बररक गोबां मा सामुं तांथानि जों देराय मां खैलायो गोबां मा चिनि सिक्ला सिक्लि रक बेंगालुरु थांगो आरोबो लांमा आरियो चिनि ओ स्टेट दङैबो चिनि लांमा आरिने बाय दंखा जों बुजागा तंसेनाय चिनि तिप्रा सारो आनबो बेलाय खा खामो जों तिप्रा सारो बुफरो यक्सिनाय बुफरो जों पालखाय दंसिनाय आउन बगैनो एलाय खेनो दुखु नाङो जतो दिगिनो अरय परय तंलाय खाचु आनो चिनि ताखु बुखुरो नरन थानानि अनुरोध तंनाय जों थानसाव मा तंनाय जों महाराष्ट्र लगे मारिनाय ओंगे हांखाय मासा खाय जतो जों बुइनि तला कुलुगै जों थिबायनाय आन बगै एलाय खेनानि बखा दुखु नाङो तुरै बरो मुखुंबो हामिया
no bukisi keja bahai kai boni besa betui no bihik pusinai an bagai ja mansa angbo brong ni pase tongnai ja mansa sini state government SDM ni thani bo thangnai judi president ong khangkai ang ADC hapangobo ini CM brong no sawai brong no bumahai ke o songsar no chadrop nungdrop ব্যবস্থা খাইমানাই abo initiative nanai hinino ang oro tini phayo sini gobang mo oro warrior rok tongo tini oro kasto ongnai anbagai jung hadukku berai khenamo broni pase tongnai jung jamansa ando ang kok kesarnai jung je jaga samung tangthani ongthung jung sabdan khai matongnai jung buini dofabai satok jakte kului thangbaika jung husiar matongnai hinino ang oro phaiye isisa omang kutui las nairuk nai hinino phaijao asung sawani ko mathakka hambai আবাসরিক শেখরি কথম ব্যুরো রিপোর্ট খুম্পই।